हेलो लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। लोगोसे दिनै गोदान बैसागु एबा 1 तारिखनि अननाय आरो मोजां मोननायखौ बयनिबो जासिहरबाय। लोगोसे गासै आंनि साबस्क्राइबार बिथांमोनखौ खुलुमहरनाय जाहैबाय। लोगोसे नोंथांमोना दिनैनि खौरांखौ नायदो। आङो दिनैनि खौरांखौ मोननैसोल' लाबोदों, मानो होनोबा बैसागु जानांगौ आहाबो, न'आवनो रंजानांगौ। नोंथांमोना बाहेरायाव थाङाबाबो न'आव रंजादों नोंथांमोनाबो। 1 नाम्बाराव नाय, इन्डियायाव जोंनि भारत हादराव लकडाउनखौ 3 मेसिम बारायना होबायनो। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखादो। माने नोंथांमोना सोंहरफिनबाय थानो नांला आंनाव अननानै। माने लकडाउनखौ 3 मेसिम बारायना होनाय जाबाय आरो सिगांनि माबायदि रुल्स दंमोन बे रुल्सजोंनो एखे जागोन। लकडाउननि रुल्सफोरा एसे एनैल' सोलायदों। बे सोलायनायखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। आङो दिनै हास्लाबासै, बैसागु दिनाव माने न'खराव फुजाबो होदों बायदि बायदिनि थाखाय। माने लकडाउनखौ 3 मेसिम जोंनि भारत हादराव फोसावफिनबाय आरो PM नरेन्द्र मदिया दै। 2 नाम्बाराव नाय, आसामाव गासै 33 जन जाबायनो। दायो गोदानबो मोननो हागौ दे, दा दसेसोनि उनाव। नाथाय दासिमाव 36 जन माने कर'ना भाइरासजों माने भुगिनानै दं आरोना आसामाव। ओमफ्राय बैसागुखौ गोसोजों रंजाना हगार हरदो आरोना 3 नाम्बाराव। नोंथांमोन न'आवनो थानानै माने नोंथांमोननि मोजांनि थाखायसो आरोना बैसागुआव रंजायैया। जानला मोनला मालायनाव थाङै आरो मालायखौबो हाबहोलाबायनाङा माने गामिनि मानसिफोरजों जुदि नोंसिनि न'आव फैयोबा माने ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै बैसागुखौ जेनेबा जानाय लोंनायखौ खालामहरबानो जाबाय आरोना। बेखिनियानो। हायोब्ला नोंसोर न'आव थानायानो मोजां आरोना। आच्चा, दिनैनि खौराङा बे मोननैसोल'। बेखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।